दिनै जोङो नैबे बड'लेण्ड फोथाराव दङ आरो जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि बोसोरसालिया जथुमा बेयाव लाहार फाहार जानानै गाबोननिफ्राय जागायसिगोन आरो दिनै जोङो बेयाव बड'लेण्ड फोथारनिफ्राय जोङो मोनसे गोजोन खौरांखौ बयनिबो सिम जोङो आरोबाव बावहरबावो जासिबावो जे दिनै आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जे जोंनि बिटिआर गोरोबथाजों थानाय जे बाउन्डारि अल्टारेशन खालामनाय एरिया गोदान सोसननाय बे खामानिखौ लानानै दिनैहाय बिथाङा माखासे गामिखौ फोसावनानै होबाय गहपुरसिम सिमलुगुरिसिम आरो बिनिखायनो दिनै बियो मोनसे मोगथां महर मोननायनि लामायाव फैबाय आरो गासै बेयाव थानाय एफआरसि फरेस्ट भिलेज रेभिनिउ भिलेज जोंनि नैबे बिटिआरआव सोसननायनि उनाव बे मोनसे जोंनि गोलाव मोनसे बिटिआर हालामनि ओनसोल जासिगोन आरो बिनिखायनो दिनै नैबे बड'लेण्ड फोथारनिफ्राय आरो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुमाजों आरो भारतआव दिनै जोंनि जे भारत संबिधान बेयो दिनै 74थि जि मोनसे गणतन्त्र दिवस दिनै जोङो फालिबाय आरो बिनिखायनो जोङो मान होयो भारत संबिजितनि सिङाव जि जोङो संबिजितारि जि मोन्थाइखौ लानानै बर'फ्रा जुजिदोंमोन आरो दिनै बे बर'फोरनि संबिजितारि मोन्थाइखौ लानानै जोङो जि 6 सिडुलखौ फेहेरनाय फोलावनायनि जि मोनसे राहा दङ आरो दिनै बियो मोगथां महराव लामा मोनबाय आरो बिनिखायनो भारत संबिजितनि सिङाव दिनै जोङो 74th इयार सेलेब्रेसनाव जोंनि थाखाय बिराद गिदिर मोनसे जारिमिनारि सेलेब्रेसन जाबाय आरो मानोना भारत संबिजितनि 6 सिडुलनि खुंथायनि सिङाव दिनै जोंहा गोदान ओनसोल मोनदेरबाय आरो बे ओनसोल मोनदेरनाया जोंनि 6 सिडुलनि अंग जानानै बेयो मोनसे बर' रायजोफोरनि थाखाय कन्स्टिटिउसनेल सेफगार्ड मोनसे फैबाय आरो आसामाव जेरै BKWC दङ बेबादिनो दिनैहाय बर'फ्रा मोननै रायजोआव थानानै जोङो बेबादि मोनसे खुंथाय बेबस्थाजोंहाय जोंनि गोख्रों कन्स्टिटिउसनेल राइटखौ प्रटेक्शन खालामलांनो जों हागोन होननानै जों मिजिंथियो आरो नैबे जथुमानिफ्राय बे अराय समनि थाखाय जि गोजोन जायखौ जोङो बिटिआर गोरोबथानि उनाव गायसननायखौ मोनबाय आरो बे गोजोनखौ जों बयबो लांबाय थानो थाखाय जों बिनिफ्राय खावलायो आरो आइ आफा बिदा फंबाय बर' रायजोफ्रा जाहाथे जों बयबो बे गोजोनखौ हास्थायनानै सोलोंथाइ समाजखान्थि रांखान्थि जौगानाय फारसे नोजोर बोनानै जों बयबो ज' ज'यै दावगालांनांगौ। बेजों लोगोसे बिटिआरखौ खालामनाया गाबोन बोसोरथाम थांगासिनो दङ बेजों लोगोसे बेनि गेजेराव डक्टर नाब्ला बिथाङा गैया बेनि गेजेराव नोंथाङा बेनि बेलायाव मा दुखु फोरमायनो सानो? जोंनि गोरोबथाया 3 बोसोर जासिगोन गाबोन आरो बेजोंनो गोबां मोजां खौरांनि अनगायैबो जोंहा दिनै सासे दैदेनगिरि बा सागानगिरि NDBनि जाय फाउन्डार चेयारमेन रन्जन दैमारि बिथाङा दिनै जोबथेसालियाव दं आरो बिथांजों लोगोसे गोबां दैदेनगिरिया जोबथेसालियाव दङ आरो बेबायदिनो दिनै जोङो बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा थोंजोङै बिथांमोनखौ गनांगौनि थाखाय जोङो भारत सरकार नखर मन्थ्रिजों लोगोसे बिथांमोननि हम सेक्रेटारि आरो बिथांमोनजों गासैजोंबो जों सावरायदों जाहाथे जोंनि बे गोजोन गोरोबथाखौ लानानै रन्जन दैमारिजों लोगोसे आरो गोबां एक्स केडार्सफोरनि केसआ उइथड्र जानांगौनि थाखाय जोङो नारसिनदों आरो बेखौ जों नारसिनलांबाय थागोन आरो बिथांमोना थाबैनो बिथांमोनखौ बख'नांगौनि गहोनांगौनि थाखाय राहा लानायनि जोंनिसिम खौरां फोरमायदों आरो बिनिखायनो जोङो बेखौ नेनानै दं आरो दिनै जोङो बिथांमोनखौ दिनैहाय गनांगौनि थाखाय जों अरायसम दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रोङै जों नारसिनलांगोन। गिबियावनो आङो जोंनि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ साबायखर जासिदों बेजों लोगोसेनो भारतनि गाहाय मन्त्रि जोंनि अनजाथाव नरेन्द्र मदि बिथांखौ साबायखर जासिदों बेजों लोगोसे हम मिनिस्टार अमित शाह बिथांखौ साबायखर जासिदों लोगोसेनो जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांखौ साबायखर जासिदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांखौ साबायखर जासिदों बेजों लोगोसे जोंनि बिटिआर सागानगिरि गासैखौबो आं साबायखर जासिदों मानोना गासैबो बिथांमोननि नाजानाय आरो गासैबो जोंनि मुंख्लं बिथांमोननि जिथु बलिदान बे बलिदानाव दिनै बिटिआरनि सुक्ति बे सुक्तिनि जि मोनसे जोंनि सानजाहा सिमा बारायनाय बे सिमा बारायनाया मोगथां महर मोनबाय आरो बेखायनो आं गासैबो रायजो राजाफोरखौ साबायखर जासिदों। सार आं मोनसे सोंथि खालामो बेजों लोगोसे जोंनि बिटिआर सेक्रेटारि डक्टर रन्जन दैमारि जों लोगोसे दा गेजेराव गैया बेनि बेलायाव बिथाङा आयेननि आवथायाव दङ बिथांनि आयेना जा मोनसे बेबस्था दङ बे आयेननि बायदियै बिथाङा गबोगोन आरो बिथांनि गनायनि थाखाय जों खामानि मावबाय थादों गतिके बिथाङा गनाया बे गनायनि खामानिखौ जोङो सरकाराबो मावबाय थादों। आरो बेजों लोगोसे सार दा जिखिनि दा ओरैहाय सानजा जिखिनि हाबदों जोंनि बिटिआरावहाय जों खोनानो मोनो मात्र 60टा गामि सोसननाय जागोन होनना बुंदों। ना बेहाय जों मोनसे माबा खालामदों बेहाय रेभिनिउ भिलेज आरो फरेस्ट भिलेज गासैखौबो लाफानानै जोंहा सानजा बेखिनिया हाबनाय जागोन आरो बे हाबनायनि थाखाय गासैबो खामानिफोरा दा सोलिबाय थादों गतिके बेयो जे हाबबाय बे 100% दिनै मोगथां महर मोनबाय।
सारनाव सोंथि खालामो आङो जिखिनि बेयाव दा आबसुनि एनुवेल कनफारेन्स जादों बेयाव रायजो राजाखौ सारा मा बेस्ट रायजो राजाफोरखौ जों खावलायगोन बे आबसुनि कनफारेन्स आरो आबसुआनो जोंनि बर' माहारिनि सिनस्रि बायदि आरो बर'नि जिखि माने समस्या जाया मानो जिखि मोनसे खैफोद फैया मानो दुलाराय बर' फरायसा आफादा बेहाय गसंथादों गतिके नैबे कनफारेन्सआव जाहाथे रायजो राजाफोरा दोलै नोगोरै बाहागो लायो आं बेखौ